बावैसो सिगाङाव बिटिआरनि सासे एमसिएल थामहिनबा मुनमुन ब्रह्म बे मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बे प्रमद बर'खौ मोनसे सोंथि खालामदोंमोन बे सोंथियाव बिथाङा सोंदोंमोन जे प्रमद बर'आ आथिखालाव मा सरकार सालायदों बिटिसि सालायदोंना बिटिआर सालायदोंना बिथाङा एनजिअ सालायदों बे मोनसे सोंथिखौ बिथाङा प्रमद बर'निसिम सोंथि खालामदोंमोन बे सोंथिनि फिनजाथाय महरै बिथां बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ खुगा बेखेवदों आरो प्रमद बर'आ खुगा बेखेवना बिथाङा ओरैबायदि फिनदों बिथांनि जे फिननाय बिथांनि जे सोंथि खालामनाय जे प्रमद बर'आ एनजिअ सालायदोंना बिटिआर सालायदोंना बिटिसि सालायदों होननानै बे सोंथि सोंनायाव बिथाङा नैबे समाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बे प्रमद बर'आ ओरैबायदि फिनदों आरो जाय फिननायखौ नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों बिटिआरनि सिइएम बे सिइएम आथिखालाव एनजिअखौ लाना सरकार सालायदों सिभिल ससाइटिखौ लानानै बिथाङा सरकारखौ सालायदों समाजारि आफाद गासैखौबो लानानै बिथाङा सरकार सालायदों होननानै बिथाङा फिनाव बुंदों बै समाव गिलुं गिलुङै सरकारखौ थामहिनबा सरकारनि दैदेनगिरिफोरखौ गिलुङै ससाइटिफोरा थानो गोनां जादोंमोन दैदेनगिरिफोरा थानो गोनां जादोंमोन बिथाङा फोरमायदों आरो बेबायदि बिथांमोननि सरकाराव जादोंमोन नाथाय आथिखालाव बे गिलुं थासारिया गैला गासिबो ससाइटिखौबो लानानै सरकार सालायदों होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों आथिखालनि जे खुंथाय बे खुंथाया मोजां जाबाय आरो बे मोजांखौ बिथांमोना हजम खालामनो हायाखै जायनि थाखायनो बिथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों आरो अजद दिखांबाय थादों होननानै बिथाङा फोरमायदों नेशनेल लेभेलनि इन्टारनेशनेल लेभेलनि बा थामहिनबा माखासे मानि फोरबो बे फोरबोखौ बिथाङा खालामनो हाबाय होननानै बिथाङा बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बे प्रमद बर'आ फोरमायदों थारैनो बिथाङा फोरमायदों जे गियाननि फोरबो थामहिनबा बावैसो सिगाङाव जानाय थानाय नलेज फेस्टिभेल आइएसपिएल खुंफुंनो हाबाय सन्त्रस्त्रबे खुंफुंनो हाबाय थुनलाइयारि फोरबो बायदि फोरबोफोरखौ बिटिआर हालाम बायदि फोरबोफोरखौ आथिखालाव खुंफुंनो हाबाय होननानै बिथाङा फोरमायदों बै समाव बिथांमोना बे फोरबोफोरखौ थामहिनबा माखासे माने हाबाफारिखौ बिथांमोना लानो हायाखैमोन होननानै बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बे प्रमद बर'आ एमसिएलए मुनमुन ब्रह्म बे मुनमुन ब्रह्मनि फिनजाथाय महराव बिथाङा फोरमायदों फैदो दानिया नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मुनमुन ब्रह्मआ बै समाव मा बाथ्रा बुंदोंमोन आरो आथिखालाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ मुनमुन ब्रह्म बुंनाय बाथ्राखौ माबायदि फिनजाथाय होदों बे समाव नोंथांमोना आबुङै फोरमायनि কক এওঁ বিটিসি চলাই আছে নে কি চলাই আছে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিটিসিটো এওঁ ঠগাই পেলাই বিটিআৰ বুলি কয় বিটিআৰ বস্তুটো কি হেতু আগত কক প্ৰমোদ বৰই ৰাইজৰ সন্মুখত আহি পেলাই কক ই কি চলাই আছে কি সরকার চলাই আছে এনজিও চলাই আছে নে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আনা বিটিসিটো চলাই আছে ৰাইজৰ সন্মুখত আহি পেলাই কক কেনেকৈ কৰিছিলে ৰজাৰ নিচিনা শাসন কৰিছিলে এই কাৰণে বহুত মানে দাদাগিৰি চলি আছিলে সিন্ডিকেট চলি আছিলে মাৰপিট চলি আছিলে এটা আমাৰ তাতো কি এনজিও ইউএনডিপি ইউনিসেফ সবে আহি আছে সবে ৰাইজে আহিব পাৰিছে এইটো ৰাইজৰ চৰকাৰ হয় ৰাইজৰ আপুনি এইটো এনজিও বুলি কয় সমাজ বুলি কয় কি কলি কয় বুলি কয় মই নাজানো আজি আমাৰ লগত সবে আছে এনজিও আছে সিভিল সোসাইটি অর্গানাইজেশন আছে সামাজিক সংগঠন আছে জাতীয় সংগঠন সবকো লৈ পেলাই আমি কাম কৰি আছো তেখেতসকলৰ সময়তো বহুত ভয়কে থাকিব লগা হৈছিল গতিকে এটা ভাল পৰিৱেশ তেখেতসকলে হজম কৰিব পৰা নাই কাৰণ তেনেকা পৰিৱেশবিলাক তেখেতসকলে কৰিব পৰা নাছিল এতিয়া কোকৰাঝাৰত লিটাৰেৰী ফেষ্টিভেল হ'ল কোকৰাঝাৰত নলেজ ফেষ্টিভেল হ'ল কোকৰাঝাৰত আইএসপিএল হ'ল এতিয়া তামুলপুৰত এছিয়ান খো খো হৈ আছে ইণ্টাৰনেশ্যনেল এটা টুৰ্ণামেণ্ট হৈ আছে এইবিলাক 17 বছৰত তেখেতসকলে ভাবিব পৰা নাছিলে সো এতিয়া আৰু বহুত দীঘলীয়া লিষ্ট আছে আমি কি কৰিছো 2 বছৰত সো এই কথাবিলাক তেখেতসকলে আজি সহজে ল'ব পৰা নাই কাৰণ এই কথাবিলাক তেখেতৰ মনত আহে নাছিল কাৰণ সমাজক লৈ তেখেতে চিন্তা নকৰে তেখেতক লাগে পাৱাৰ আৰু পইচা গতিকে পাৱাৰ আৰু পইচাৰ পিছত যদি দৌৰি থাকে সমাজৰ ভাল কাম কৰিব নোৱাৰে এইটোৱেটো হৈ আছিল সো আমি এতিয়া সমাজৰ ভাল কাম কৰিবলৈ লৈ আছো আৰু কৰি আছো সেই কাৰণে তেখেতসকলে যিমানে যি কথা কিয় পৰিৱেশ বদলি নহয় যেনেকৈ আছে তেনেকৈ চলিব আৰু এইটো কোনো কাৰণত তেখেতসকলে এই পৰিৱেশটো চেঞ্জ কৰিব নোৱাৰে বাইক সালাইनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन
बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ लनाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।